खुलुमबाय स्टुडियोआव दं अंकिलिकां ब्रह्म मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोदों। 10 अक्ट'आव थामहिनबा दिनैनि सानाव मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारि लादों आरो बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ कुस्तुलि बिया बाथौ थानसालियाव लानाय जादों। बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो मिरु गौथुमनिफ्राय गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सौदेव ब्रह्म आरो नेहाथारि कगेन काक्लारि, आफादगिरि सबाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, आखान्थि आफादगिरि मोनारोम बर', बोसोनगिरि कगेन रामसियारि, मिरु दौरि बशिष्ठ बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारियाव गणेश दैमारिया बाहागो लानानै बाथौ धोरोमखौ थुलुंगाखां खालामनो थांनायाव मरिगाव जिल्लानि बाथौ सिबियारिफ्राबो नारा-नाथा नाजाबोगासिनो दं आरो गुबुन जायगानि बर' सुबुंफ्राबो बाथौ धोरोमखौ जिल्लानि गेजेरजों फोथांनानै लाखिदों आरो जोंनि माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों बिथांमोनहा रायजो जाबोदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउज पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दिनै मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै दानाय बिबानगिरि बिथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु गौथुमनिफ्राय बाहागो लाफैदों। दिनै कुस्तुलि बिया बाथौ थानसालियाव बे समायखिरा होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेजोंनो मिरु दौरि गानाय बसुमतारीनि दैदेननायाव दिनै समायखिरा होनाय हाबाफारिया सोलिदों। दिनै मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ मोनसे मोजां फोसाबनाय फोगोबनाय आरो खौसेथि गोजोन थासारि लाबोनो हानायनि गोजान बिबानगिरि बिथांमोनखौ दिनै समायखिरा होनाय जादों आरो बेयाव दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि मावथि फारिया बिथांमोना दिनै जाबायदि ओंखारबोनानै खामानि मावदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै गुबुन जायगायावबो जिखिनि बर' गोबां बर' गैया बेयाव खम बर' सुबुंनि गेजेराव बिथांमोनाबो बाथौ धोरोमखौ जिल्लानि गेजेरजों फोथांनानै लाखिदों। जोंनि बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों बिथांमोना रायजो जादों आरो बेजोंनो लोगोसे मुलुगनां खालामनो थांनायाव मरिगाव जिल्लानि बाथौ सिबियारि बिथांमोनाबो नारा-नाथा नाजागासिनो आरो गावनि आसार खान्थिखौ मालाबाबो खोमाना लायाखै आरो दिनैसिम फोथांनानै लाखिनो हादों आरो बेजोंनो लोगोसे दिनै दुलाराय बाथौ धोरोमखौ धोरोम हिसाबै थांनायाव बिथांमोनाबो आगानसे दिनैनि बिबानगिरि बिथांमोना दावखोबोनो हादों आरो दिनै बिथांमोना उनफिननानै थायाखै। दिनै आसार खान्थि हारिमु दिनै गाननाय जोमनाय गासैबो दिनै बिथांमोननि जिल्लायाव गोथां महर जानानै दङ आरो बिथांमोना अरायसम बेखौ आरो बिथांमोना गोदानै जिखिनि मोनदों बिथांमोना जिखिनि मावनांगौ खामानि बाथौ धोरोमनि मावनांगौ खामानि बिथांमोना मावलांनो थाखाय दिनैनि समाव साखाफारा जादों आरो जिखिनि दिनै गोदानै बिबान मोननाय आफादगिरि सुखदेव ब्रह्म आरो नेहाथारि खगेन काक्लारि बिथांमोननि गोग्गोम मावथि फारिया बिथांमोननि गोदानै बिबान मोननाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो जोङो मिरु गौथुमा नांनाय बायदि हेफाजाब मोनगोनखौ आसा फारिनानै बिथांमोननि जि मावफारिया मोजाङै मोजां मावलांनो हाथों बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। खुलुमबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन।
नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।